दुलाराय बर' फरायसा आफाद गायसननाय 2005 जिल्ला बाक्सा बिटिआर आसाम गाहाय मावख' मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी नब्लां मुसलपुर अनसायारि मान बिलाइ उथ्रिसार फरायसा दीपक बर' बिमा फुलमती बर' बिफा बाबुराम बर' गामि मथंगाफार आंगारखाटा लासो कुमारी खाटा 7813 जिल्ला बाक्सा नै फरायसा गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो बरायनायखौ नाजावदो। दिनैनि बे बादायलायनायनि मुगायाव नों फरायसाया 2022 मायथाइनि HSLC आनजादाव बर' बिजोंजों UN एकाडेमि कुमारी खाटायाव फरायनानै 97 जौखोन्दो नम्बर लाना सेथि थाखोआव उथ्रिनो हानानै बाक्सा जिल्लानि मादावनो सेथि मासि आवग्रिनो हानाया जोबोद बाख्नायथाव जादों आरो बेयो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि गोजों इसारा जादों। दिनैनि बे गोथार बुब्लियाव नों गुनगोनां फरायसानो थुलुंगायारि मान बिलाइ होनानै फरायनो मोनना बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय मोनदों। नोंनि उथ्रिसारनो हानाया बोहैथि दाहार बायदि अरायबो बोहैलांबाय थाथों आरो फैगौ आनजादफोरावबो बेनिख्रुइबो साबसिन हामसिनै उथ्रिसारनो हानायजों लोगोसे सासे गुनगोनां सुबुं सम्पद जानो हाथों। आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ लानानै सासे मोजां सुबुं सम्पद दाफुंना लानायजों लोगोसे बर' माहारिखौ अनसायलांगोनखौ जेब्लायबो हास्थायनाय थाबाय। नोंनि गुन मुहियारि उमेश दैमारी आफादगिरि निथु कुमार ब्रह्म सोलोंथाइ नेहाथारि लीला ब्रह्म लोगो सोलोंथाइ नेहाथारि नन्देश्वर बर' गाहाय नेहाथारि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जायगा बरबरी बाथौसालि बरबरी खालार 7 जुलाइ 2022 दा बे मान बिलाइखौ गिबियाव आङो जोंनि दिनैनि हाबाफारिनि गाहाय आलासि मानगोनां सार कनिन्द्र बसुमतारी बिथांनिफ्राय लांफैनो थाखाय अनजालु फरायसाखौ सिगाङाव फैनानै लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। जे बिथाङा बरमायाव फाइनारि एकाडेमियाव एडमिसन लाबाय एकाडेमिनिफ्राय फैनाय जादों। गार्जेन बिथांमोना फैफानो हायाखै होननानै खोनानानै मोनदों। कुमारीखाटा आनसलिकनिफ्राय कुमारीखाटा आनसलिकनि जे बिथाङा गासै 97 जौखोन्दो मोननो हादों। बर'आव 97 इंराजियाव 93 गोरलै सानखान्थियाव 100 गोरलै बिगियानाव 95 समाज बिगियानाव 100 आरो जौगा सानखान्थियाव 97 जे दिनै जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा उथ्रिसार फरायसा बिथांनो गांसे अनसायारि मान बिलाइजों लोगोसे गांसे एंग्ल' बड' डिक्सनारि आरो जोंनि बाक्सा थान्दै बेखौ गांसे हरफानाय जादों मेगाजिन गांसे कलम आरो एसे अनसुंथाइ जाहाथे एसेबाबो हेफाजाब होफैयो। अनजु बसुमतारीजों लोगोसे जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। खावलायनाय जाबाय जे बिथांनि बिमा आखनि बसुमतारी बिथांखौबो मान बिखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। गुजिब्रै दशमिक 50 जौखोन्दो मोननो हादों। अनजुजों लोगोसे सेकेन्ड पजिशनाव सासे दंबावो रंजाली खेरखातारी। बे समाव रंजाली खेरखातारीखौ लोगोसे बिथांनि बिमाखौबो बे समाव जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। सेकेन्ड पजिशनाव सानै आरो सानैबो रुप'हि आनसलिकनिफ्राय
रंजालि खेरखातारि लोगोसे बिमा बिथांजोखौबो बे समाव मेल बेखेवगिरि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां रोंदेन बसुमतारि सारनिफ्राय लानो थाखाय खावलायबाय। थामथि पजिशनाव दोङो जेनजेरि बर' माधवपुरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनिफ्राय जे जेनजेरि बर'जों लोगोसे बिमा फैफानानै जे बिमा आरो जेनजेरि बर'खौ बे समाव जौस्रांफोरनि थाखाय खावलायबाय। बे समाव मान बिलाइखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर' मेडाम बिथांमोननिफ्राय लांनो थाखाय खावलायनाय जाबाय। जेनजेरि बर', बिमा देबि बर', बेनि उनाव ब्रैथि पजिशन बा फर पजिशन सयास बसुमतारि फंबाय बिथांजों लोगोसे बिफा बिपुल बसुमतारि बाहागो लाफैनो हादों। बे समाव जयास बसुमतारि फंबायजों लोगोसे बिथांनि बिफा बिपुल बसुमतारि बिथांखौबो बे समाव जौस्राङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथां जयास बसुमतारिया खोला बिजनि दख'रा आरो बे मान बिलाइखौ जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि आफादगिरि बिथां दिपेन चन्द्र बर' बिथांनिफ्राय लांनो थाखाय खावलायनाय जाबाय। बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि सयास सुदेना सफैनो हायाखिसै बिथांनि बिफा बिपुल बसुमतारि बिथाङा मान बिलाइखौ लांसिगोन। बेनि उनाव दङ उपमा बर' बाथि पजिशन बिफा तिरेन्द्रनाथ बर' बिमा रेणु बसुमतारि जे बिथांमोनखौ बे समाव जौस्राङाव फैनो थाखाय खावलायदों दक्षिण बाक्सा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनिफ्राय गासै 93.5 जे बे मान बिलाइखौ जोंनि दिनैनि मेल सामलायगिरि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार बिथांनिफ्राय उपमा बर'नि बिमाबो दङ बिमाखौबो बे समाव फैनो थाखाय खावलायदों। बेनि उनाव दथि पजिशन सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनिफ्राय मौसुमि स्वर्गियारि बिफा बिरेन्द्र स्वर्गियारि मौसुमि स्वर्गियारिजों लोगोसे बिथां फरायसुलिनि बिफा बिरेन्द्र स्वर्गियारि बिथांखौबो बे समाव जौस्राङाव फैनो थाखाय खावलायदों लांनो थाखाय खावलायदों। बरायब्ला नायखबनानै जाहाथे बरायनानै होयो बेखौ थुलुंगा होनो जाहाथे खालामनानै हरो बेनि थाखाय नेक्स्ट दङ किरात बर' सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनिफ्राय किरात बर' बिफा शरद चन्द्र बर' बिमा सरजिनी बर' बे समाव किरात बर'जों लोगोसे बिफा आरो बिमाखौ बे समाव जौस्राङाव फैनो खावलायदों आरो बे असायारि मान बिलाइखौ जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देश्वर बर' बिथांनि आफादनिफ्राय लांनो थाखाय खावलायदों। बेनि उनाव दङ दिपामणि बसुमतारि बिफा कनकलाल बसुमतारि सारंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनिफ्राय बे समाव दिपामणि बसुमतारिजों लोगोसे बिफा कनकलाल बसुमतारि आरो बिमा प्रमिला बसुमतारि बिथांमोनखौ जौस्राङाव फैनो खावलायदों आरो बे अनसायारि मान बिलाइखौ बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथांनि उनाव 9 पजिशन
बादायलायनाय कमिसनाव सानै फरायसाफोर दङ दैदेनगिरि बर' आरो निजोम रामसियारि सानैबो फरायसा बिथांमोना परिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनिफ्राय दा बे समाव दैदेनगिरि बर' लोगोसे बिफा फैदों बिफा आरो दैदेनगिरि बर'खौ बे समाव जौसाङाव फैनो खावलायदों जोंनि दिनैनि जे थांखिजानाय बुंथिगिरि आलासि सार बिथां अजित बर' डक्टर अजित बर' बिथांनिफ्राय लांनो थाखाय खावलायदों दैदेनगिरि बर' बिफा निलुत बर' बाथौ आश्रम बरिमाखा निजोम रामसियारि दङ निजोम रामसियारि बिफा आरो बेवसायारि मान बिलाइखौ दिनैनि जोंनि गाहाय आलासि मानगोनां सार बिथांनिफ्राय लांनो थाखाय खावलायदों नेक्स्टआव दङ प्रतिम बर' बिफा सुक्र बर' बिमा बिना बर' जिथि मासि बा पजिसन मोननो हानाय जे प्रतिम बर'जों लोगोसे बिमा आरो बिफा बिथांमोनखौबो जौसाङाव फैनो थाखाय खावलायदों आरो बे अनसायारि मान बिलाइखौ जोंनि जे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा बिथांमोन जाय बिथांमोना टप 10 आव हाबनो हादों बिथांमोना गासै सा 7मोन दा बिथांमोना सा 7आ टप 10 आव हाबनो हादों बेनि उनाव जे बर' नङाब्लाबो बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय जोंनि बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव दङ दा बेनिखायनो बिथांमोनखौबो जोङो जाय बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बे समाव बरायनो सिगां जोङो